Hello everyone, खुलुमबाय बयखौबो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन बिब' बिनानाव नोंथांमोन नै आं एम्बु बुथारनो अखा हानायखौ नेबाय थादोंमोन आरोखि ओमफ्राय आं दा दसेनि उनाव बुथारसिगोन थ' नोंथांमोननो बेखौनो दिन्थिनो आखायाव लाबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं माबायदि एम्बु बुथारो मोनानि सम दाथ' हरनि 12था जाबाय 12था जाबाबो आं नेगासिनो दं लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गासैबो